दा बे समाव जों लेंहर जानाय ससियेल मिडिया नोंथांमोनखौ जोङो आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF जानानै बरायग्रोनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि दारै जोङो दुलाराय बिटिसि नाङै रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै बेयाव जोङो जिरायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जे आन्डार द अर्गेनाइजेशन अफ चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि BPF बिनि जुनैहाय थांनाय 25 तारिख आगस्टनि थाइखाजरा प्लेग्राउन्डआव BPFनि मिटिं लिंनाय जादोंमोन। बेयावहाय हाजार मानसिया दिनैनि दिनाव UPPL गभर्नमेन्टखौ मोजां मोनैनि थाखायनो आरो जुनियायै मुस्रि रन्जित बसुमतारी बिथांखौ मोजां मोनैनि थाखायनो जोंनि ओनसोलनिफ्राय एकदमबारे बेयावहाय गोसो गोरबोजों जोंनि BPFनि लिडारफोरनि माखासे बिबुंथि आरो बे BTCआ मा जानो नागिरदों, BTCआव माबोरै राजनितिका सोलिदों बेखौहाय खोनासंनो लुबैनानै बाहागो लानो हिसाबै दले बले ओंखारनायखौ नुनो मोनदों। दा बे लेखायैनो बेखौ सहायनो हायैयाव बे ओनसोलाव थानानै माने UPPLनि खामानि मावग्रा बा मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङा सहायनो हायैयाव जिहेतु साधारन मानसि जे नबेन खाख्लारि बिथां आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF इउथ कमिटिनि जे सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जे UPPLआव जगदान जादों होननानै जिहेतु बड'लेण्ड बुब्लिनि दारै फोसावनाय एकदमबारे बेखौ जोङो सांखारिनो लुबैयो। खारन बिथाङा सासे साधारन खस्थ' खामानि मावनानै सोलिग्रा मानसि। दा बिथांखौ जोंनि आस्राबारि प्राइमारि कमिटि BPFखौ बिनि कर्मि होननानै जे बेयावहाय बिथांमोना बजबनानै लादों जों बेखौ दुखु खालामो। खारन बिथाङा जोंनि कमिटियाव बेबायदि बिबान गैया। जेखि जाया मानो बिनि गेजेरजों थांनाय जुलाइ दानाव जिथिया 99%आनो UPPL दलनिफ्राय जे BJPआव मार्चआप जादोंमोन अब्ला बेखौ लानानैनो बे मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङा जे खर' गरम जानानै बिथाङा बुंदोंमोन मा दल बास्लायग्रा मानसिफ्रा अनेक उदाहरन सुरुपजों बुंदोंमोन जेरैहाय सियाल गोथां सुबिदा फलान बायदि होनब्ला UPPLनिफ्राय BJPआव थांनाय बा दस्रा BPFआव फैनाय मानसिफोरखौ जुदि सियाल गोथां बुङोब्ला दिनैनि दिनाव जाय बिथां साधारन मानसिया नबेन खाख्लारि बिथाङा जे जोंनि आस्राबारि प्राइमारि कमिटि इउथ कमिटिनि जे विंसनि जे लेङाइ आफादगिरि नङा बिथांखौ जे गावसिनि दलाव लांदों जोंखौ बरनाम खालामनानै अब्ला बिथाङा बे मानसिखौ मा बुंगोन? ओंखायनो जोङो बेबायदि लाजिनाय मोनो जे जोंनि दिनैनि दिनाव BTCआव मैखोमै रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ होनोब्ला UPPL आरो BPF। जों मिथियो, जों नोजोर होयो जे BPFनि दैदेनगिरिफोरा मोजां शब्दफोरजों राजनितिनि माखासे भाषाफोरखौ बुङो, नाथाय जोङो जुनियायै बे UPPLनि दैदेनगिरि रन्जित बसुमतारी बिथां आरो राकेश ब्रह्म बिथांमोनखौ एकदमबारे माने खोनासंथायै माखासे